बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि आरो मिरुनि बारग' रेल मन्थ्रि लोगोसे आरजेडि दोलोनि आफादगिरि 74 बोसोर बैसोनि लालु प्रसाद यादवनो नैथि फिसाजो रहिणी आचार्यआ गावनि मोनसे किडनिखौ दान होबाय। सिंगापुरनि माउन्ट एलिजाबेथ हस्पिटालाव किडनि ट्रान्सप्लान्टनि खामानिखौ जाफुंसारै डक्टरा मावफुंदों आरो दासान्दि लालु प्रसाद यादव आरो किडनि दान होग्रा फिसाजो रहिणी आचार्य सानैबो गोग्गो देहायैनो दं होननानै लालु प्रसाद यादवनि दुइसिन फिसाज्ला तेजास्वी यादवआ टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों आरो मिथिहोबावदों दि आथिखालाव गावनि बिफा लालु प्रसाद यादव आरो बिब' रहिणी आचार्य सानैखौबो आइसिइउनिफ्राय केबिनाव दोनफैबाय होननानै लालु प्रसाद यादवनि फिसाजो गेदेर भारतीयाबो बिफा आरो बिनानावखौ जोथोन लानो थाखाय लोगोआव दंफायो होननानैबो फोरमायबावो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा जालायाव गेस सिलिन्डार बेफ्रुनानै गोब्राब जोखोम जादों सासे सुबुङा। मोनाबिलि समाव बे सुबुङा साहा फुदुंबाय थानाय समावनो सिलिन्डारा बेफ्रुनानै होयो। बे जाथायाव गोब्राब जोखोम जायो 40 बोसोर बैसोनि मनिक दास मुंनि सासे सुबुङा। गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय जाला गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, नाथाय उननि समाव आरो गोजौ फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। चाइनानि जुहान इन्स्टिट्युट अफ भाइर'ल'जि लेबरेटरियाव खामानि मावबोनाय एबा रिसार्च खालामबोनाय आमेरिकानि साइन्टिस्ट एन्ड्रिउ हाबा बुंदों दि जाय कभिड-19 भाइरासआ मुलुगनाङैनो साग्लोबनानै बयखौबो गिहोदों, बै कभिड-19 भाइरासआ गुबैयै मानसिया बानायनाय एबा मानसियासो सोरजिनायमोन। बे बाथ्राखौ ब्रिटिश खौरां बिलाइ दा सानआव मोनसे मोगा-मोगि लानाय समाव बुंदोंमोन आमेरिकानि साइन्टिस्ट एन्ड्रिउ हाबा। चाइनानि जुहान नोगोराव थानाय जुहान इन्स्टिट्युट अफ भाइर'ल'जि लेबरेटरिनिफ्राय बे कर'ना भाइरासआ जेरावबो गोसारदोंमोन, अदेबानि बेनि जाहोना मामोन आरो बेजों सोरहा मा मुलाम्फा जागौमोन बेनि जेबो रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जायाखै। मैया फुंनि समाव चराइदेउ जिल्लानि सनारि सदर पुलिस थानायाव पुलिसनि मोनसे गुलि गावनाय खास्रि-बिस्रि जाथायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सनारि पुलिस थानायाव बिबान सामलायबाय थानाय नगाव धरमपुरनि 9थि एपिबिएन कनस्टेबल गकुल बसुमतारीखौ दुथां पुलिस दीपक काट्टिया खास्रि-बिस्रियै गथाम गुलि गावो। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिसोर सानैनि गेजेराव थांनाय माखासे साननिफ्रायनो दान्थे-बिदान्थे जाबोबाय दङमोन आरो मैया फुंनि समाव हरखाब दीपक काट्टिया गकुल बसुमतारीखौ गुलि गावनानै खास्रि-बिस्रियै बुथारो। बे जाथायखौ लानानै गकुल बसुमतारीनि नखराव दुखुनि थासारिया साग्लोबदों, मानोना गकुल बसुमतारीया जुलि जानाया बोसोरसेल' जादोंमोन। दायो जाथायनि गुबै दायनिगिरि दीपक काट्टिखौ पुलिसआ हमबाय आरो दासान्दि जाथायनि सायाव संदाननायखौ जागायगासिनो दं होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। डिब्रुगड़आव जालांनाय गिख्रंथाव रेगिं जाथायनि उनाव सिलचरावबो रेगिं खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सिलचर डेन्टेल कलेजनि सा 14 फरायसाफोरखौ रेगिं खालामनायनि दायाव एक्सपेल खालामदों। सेथि बोसोराव फरायनाय माखासे फरायसाफोरा सेनियर फरायसाफोरनि हेंथायै नेशनेल एन्टि रेगिं हेल्पलाइनाव कमप्लेन हरनाय उनावनो एक्सपेल खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। खुंग्रिं सामथाइबारि गामियाव एम्बुनि मानेक अन्थाइनि दै मुलि हरनाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं सामथाइबारि गामियाव एम्बुनि मानेक अन्थाइनि दै मुलि हरनाय जायो। बे मुलिजों गोबां रायजो राजाफोरनि बेमार आजारा हामदों होनना फोरमान जादों। मुलि हरगिरि एवला वारिया मुलिखौ रायजो राजाफोरनो हरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव कल खालामनानै सोंहरनो हागोन। बरपेटा जिल्लानि 7 नम्बर ब्लकनि कावैमारि रिजार्भनि थागिबि डिम्बे बर'आ थांनाय 26 अक्ट'बरावनो थांदोंमोन खामानि मावनो बेंगालरनि मारगिरियाव 5 लोगोफोरजों लोगोसे, नाथाय बेनि उनावनो डिम्बे बर'आ गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9707 476633 एबा 8638874306 बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा।